जा थांखि बेखौ जों मावफुंजोबगोन। लोगोसे हाग्राया साखाथियावनो दं सार, बेखौ रैखा खालामनो हाग्रानि बेलायावथ' कमप्रमाइस होननाय बाथ्रा गैखाया। सोरबाया दादागिरि खालामनानै दाथ' नुनो मोनदों बिपिएफआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कमप्रमाइस खालामा। आरो जायफ्रा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों बिथांमोना जेल जानो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफिननाय जाबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनद' लामा दिनै जोङो अपेनिं खालामदों। रायजोफ्रा दा थाबायजेननायखौ बेयाव स्टार्ट खालामबाय। जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा फ्राय 6000 मानसि बे प्राइमारिनि सिङाव दङ। बे 6000 मानसिफ्रा बाजार टाउनफ्राव थांनायाव, बेमार आजार नायजानो हस्पिटालफ्राव थांनायाव, फरायसा फरायसुलिफ्रा स्कुलाव थांनायाव खोब जेंना जायोमोन। दिनै बेखौ मावफुंनो हानायनि थाखाय सरकारनि जानानै आं गावनो खोब गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफोरनि खुसिखौ नुनानै आं खुसि मोनफादों। जे खस्थ' होननायखौ जोङो 100 जौखोन्दो हायाबाबो 60-70 जौखोन्दो लामानि बेलायावहाय जों फोसाबनो हाबाय होननानै जोंहा मोनसे सानखांनाय फैदों। उननि समाव बिथांमोननि जौगानायनि बेलायाव जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा। जों जेब्लायबो जौगानायखौ खामानि मावलांबाय थागोन। आरो फैगौ बोसोरथाम जोंहा सरकारा दंबावो। बे बोसोरथामनि गेजेराव हानायमानि लामा दालां बेफोरनि जेंनाखौ जोङो फोजोबगोन। मानोना जोङो क्वालिटि इडुकेसन लाबोनायनि थाखाय जोंनि जा थांखि, बे थांखिखौ जाफुंसार होनोबा लामाया गोनांथि दङ। आरो जोंनि इक'नमिक बेकबनखौ जोङो जौगाहोनो थाखायबो लामानि गोनांथि दङ। बेफोरखौ थांखि बोनानैनो बोसोरथामनि गेजेराव बिटिआर हालामाव जथ' लामानि जेंना दं बेखौ फोजोबनायनि जोंनि जा थांखि बेखौ जों मावफुंजोबगोन। लोगोसे हाग्राया साखाथियावनो दं सार, बेखौ रैखा खालामनो हाग्रानि बेलायावथ' कमप्रमाइस होननाय बाथ्रा गैखाया। सोरबाया दादागिरि खालामनानै दाथ' नुनो मोनदों बिपिएफआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कमप्रमाइस खालामा। आरो जायफ्रा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों बिथांमोना जेल जानो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफिननाय जाबाय। दाख्लि होखारनायखौ मा बेबस्था लाखो सार? बिथांमोनखौ जोङो हा होनो थाखाय हाखौ थि खालामखाबाय। बावैसोनो जों बिथांमोननो हाखौ रानसिगोन। आरो हाग्राखौ थैबाबो होआ। नांगौबा जोङो पलिटिक्सनिफ्राय सयनास लागोन, हाग्राखौ खिन्थु जों कमप्रमाइस खालामो। जोङो खोनादों लामा बानायगोन, बे बेसेबां आवगायदों सार? लामाथ' नङा बियो, फरेस्ट रडसो। फरेस्टआ बेयाव डिउटि होनो मा होनो नांगौ जायो, नंखायनो बेखौ जोङो खालामगासिनो दङ। फ्राय जोब्बायानो, 1.5 किल'मिटारसो दंबावो। बावहाय गासै 15 किल'मिटार जागोन। 1.5 किल'मिटारसोल'सै होननानै आंनि इनफरमेसन हरदों मावग्राफ्रा। आं थांनाय नायाखै, थांनोबा प्रमान मोनगोन।